Oh wow, ini ya, lagi for vegetable garden. Oh, vegetable garden nih, मैगं बारि मैगंआनो गैया माथो. Lagi for ini ya, जोंना बिब'आना सेम नंगौ नायलाय मोखांखौ. बिब'आसो जा गुफुरसिन nih आंना. आं गोसोम. कलाबन्दा गोसोम. निग्रु. उन्दैयाव मालाय गाइखेरदो दुगैयोमोन, ओंखायनो गुफुर आंखौ थिखियामोन गाइखेरदो, ओंखायनो आं गोसोम जाबाय. नैया. हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायफिनबाय स' नैया जों दा थांनो ओंखारदों आलासि जानो आब'मोननाव भेरगावआव दाब्लि आरो आं स' बेखौनो आं नोंथांमोननो शेयार खालामनो सानबाय स' लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय नोंथांमोना नामा स' थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लेट्स गो लोगोफोर नैया थांगासिनो दाब्लिया सालायदों गारिखौ आंखौल' सालायदों थाइलाय बिमाखौ दायो फैनायाव आंनि भाला जागोन लोगोफोर सफैबाय जोंना नैया आब'मोननाव नै मालाय सिंग्रा साला बामबुला नै अ मा आरो बेलेग लाबो माथो नै नायदो अ माय गॉड नै माय गॉड नै मिथाइ लाबोदो नै औ फेभरेट आंनि जादो जल्दि मोनजाखागोन दायो आरो मोनब्रैसो लाबोनांगौ मोनब्रैसो बि खम जादों नामाय उनाव लाबसिगोन दे खम जाबाय ने दे लोगोफोरनिया साहा लोंसै जोंहा गासिबो जमानो दे लोंदो लोगोफोर बेनो जोंना बिब'आ माथो बान जाबाय फंबाया लाबोनाय सिंग्रा नै मिस्टि आयै जादो दाब्लि मोजां स्टाइल जालायसे मोनजाबाय गुदुं सिंग्रा आंना फंबाया लाबोदो फंबाय आंनि नै लेखालाय फंबायखौ फंबाय आंनि बियो ओमफ्राय बिफोरा भागिन ना भागिन आंखौ लोगो मोनफैदो ओमफ्राय सिंग्रा मिस्टि लाबोफादो आरो बिस्कुट दंबावो दिहुनासै उनाव जानोसैखा जा Fifty. नायलाय मानसिखौ दा Biang berapa nih? bodo. Kaya lo kemana? Sun mana? Cuma sana. Gozang. Jasmine. Itu siapa yang? Oh iya. Oh, मैगं बारि Oh wow, ini ya lagi for vegetable garden. Oh, vegetable garden nih, मैगं बारि मैगंआनो गैया माथो. हाग्रा बारिसो. Jadi masa aja sih vegetable garden. Vegetable garden teman-teman. Vegetable garden gaya hagra. Hagra sih. Ya hagra tuh jangan konis tangga hajar mau penang sih. Oh. Baru ada di sini. Iya. Pat kusa nongdrea nih be. Pat kusa aja nih. Bib full sih. Dragon fruit. Thai dan thai kan? Ya, saya dah bukan saya ada. Nó không chịu thay khẩn thay cái bia. Cứ thay được khẩn thâm ra Sabai. Oh, good dia nih. Oi, mana ini ya? Ciku. Hai Ciku. Lagi for ini ya, dokan apa nih? नोंथांमोननो देखायनोसै आं मा मा मोनो नायदो फैबानो जाबाय नोंथांमोना दखानाव मा नांगौ गासै मोनजोबगोन औ फारसेनिफ्राय आलुबो मोनबावगोनसो पियाज दालि मटर सब थाव मोनगोन फारसेनिफ्राय औ फन नाम्बारखौ ना कन्टेक्ट खालामना फैनो ओइ ओंखारखायो खोमा ओंखारखायो बेलेगा मा नुयो होमबा इखो बेलेगा नुवा जोङो इफोरखौ नोंनिखौ आंसो नुयो नोंनिबोसो नुयो दला मा
Oh video लोगोफोर आब'खौ फल' खालामना sorry Gary R Facebook माबानि नामा मा प्रफाइल ini yang dipromot kalau ini Facebook populer kalau video bukan iman sini malah oh malah kita दखाननि लोगोफोर बेनो आब'नि दखाना बैया भेरगाव सकनिफ्राय एसे फैबानो मोनो आरो नैबे बग्रिबारि गामियाव आब'नि दखाना बेनो लोगोफोर ओमफ्राय केकआलाय केक गैया pas tu kek tu di beha एक बार दी अस्सी नहीं बेसेबां जाखो बिला Holoso 5 टका गासै 5 टाका जाबाय itu boniar 50 टका আজি start baki আজি ke dari mana mana be koko koko Mr. Koko nih yang kamu zakasnya. Deza. Oh Miss. Miss. Oh Miss nih लोगोफोर. Miss Koko. Deh, jangan kama. मा जायाखैलै oh लाजिदों नामा दे जारा लाजिनाङा Miss Koko Miss Beautiful हर थाया मालाबा फैफिनगोन आइफोनखौनो थायानो बाला जानोसै जोंहा ओंखाम माबा सबायजों दाउजों ओमफ्राय अमा बेदर दाउ सरि आलु दाउ ओमफ्राय दिंखिया आलु भाजा लोगोफोरनि बिब'आ एकदम भिडिअखौबो एडिट खालामना हरलायलायनांगौनो मा जागोन दा दे मोसा जि इन्टारेस्ट खालामनो गैया बिमादैया दे जादो दाब्लिया जादो दाब्लि जिरायदो ओइ बेदरफोरसो मा खम बेसे गोलैदो खोमा मोजां नाय खमबाबो बुरजाबो जानोसै आरो लोगोफोरनिया जोंहा ओंखाम जानोसै सबायजों दाउजों बिथिंबो दाउ भाजा बिनि उनाव आलुजों दिंखियाजों भाजा बिनि उनाव थाइसुम दे जादो सारजि अ राजा जादों tuh sana isa sana kalian yang tangguh tuh kan? Pedas nggak? Gila nggak? Kentang pun beri. Ini jagung nustang. Ano kung utas sa kamu ya? Apa tuh video kayak? Jagung nustang kayak gimana? Iya apa ya? Apa kasih ron nggak? Mani kayak. ओंखाम जानाय समायाव माथो खालाम खालाम Mari bapak ibu memang kau satu kuri. Ki kursi lima diri nangke. jangan Coba, mana kamu sana jauh sini ya na? बै फाखाया सु फाखाव Utas sa kabasa. Bukan nan jindi gini berat terang. Jangan bu man kasih kamu, coba. आसिया जि होबायले Kamu ada zone nih, nih kan saya dong. Kamu kamu sana kan sana. पुलाव Bukan yang mulia deh. Gumu ya, imam kamu, nama papa imam kamu nih? Sema dau, imbu, enla, jikunu, ib, hesa, sesa, jibu mesti ni apa? Pasti berada. Mana jibza zuntu ibu kamu siapa? Maafsia ke dia like kok. 지복 시동 Mana jibu siapa ya? Kalau kata orang berada. 지복 시즌 lagi ber Emang kau tuh undang ah? Pascal, Enjor tentang lu bang halnya kamu nih? Enjor aja baik, Enjor guru kau hori. Angkat saya bodoh deh. Oh, nunggu lagi apa ya na? Nak nunggu bayar na. Pas tahu Enjor, ini boleh bata tahu. 타다고 버스 잡으면 이요 가와래 가와 또 삐뚤 잡으래 Tentunya. 가와 방금 심스메래 Ah, problemnya 그래서 ni. 사라지는 핑크 포토 참 Foto. Foto mana video? Double kit nih kada? Hah? 이게 나 Video selada mana? Terus orang menenang pas ada. Lagu for nih aku na bibuan na sem nunggu nonai lai makang ke bibuan saja gupur sini yang na.
आं गोसोम कलाबन्दा गोसोम निग्रु उन्दैयाव मालाय गाइखेरदो दुगैयोमोन ओंखायनो गुफुर आंखौ थुखैयामोन गाइखेरदो ओंखायनो आं गोसोम जाबाय नैया सावताल बायदि दोरै सावताला लाजिबाय आं थानो बगि ओइ बगि मैया जि मोजां सोर हाबावनो मालाय बेसे दामि दामि न'खौबा मन्दिर लुबाय दामि दामि बाथौ मन्दिर दामि दामि जोंबो सोलोंदोराव दामि दामि होनो नै आइथिंजाय आरो भागिन फिसाया एकदम आंजोंसो नैबे आंजोंसो मिलायो सानैजों स्किन कालार मिलायो सानैजों जोंना बिमायनि लादों आरो ने बिमाय लादों एकदम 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 गुलि गुलिगाव एकदम लोगोफोर सैमाखौ सिकुन नांगोनो सिकुनाबा जि रागा जोङो नोंनि सिकुआ सैमासो ओइ भिडिअ नायदो लोगोफोर नोङो माबाखौ रिल्सखौ माया आपल'ड खालामो होनदों ना नै माबा माबि फोरोंगासिनो आरो ना बाम्बुलाया नोंनि फैगोन ना नै रिल जागोन नेयाव नोंनि रिलफ्रा थाजोबखागोन नै केमेरायाव जिथु नों भिडिअ खालामदो बानायनायाव फैजोबखागोन अट'मेटिक मा नों लोगोफोर जोंहानिया बेरायनो फैदों 10 थानानै जोंहा थांजासिगोन लोगोफोर नैया बे झरनाखौनो नायनो फैदों जोङो नाय जा समायना समायना दा दाब्लियाथ' थाबायनो हाला हनै मेंजोब्बाय सानैबो नाथाय लोगोफोर आं मेङाखै आरो समायना नुदों झरनाखौ हाबनोसो गोसो जाबाय मबाइला गोग्लैलांबा सेस जाखागोन नोंना आइफना दै सिङावबो सोमनो हायोना हाया आंना दै सिङाव लोगोफोर थांलायनोसै जों बे कलेजाव फरायनो थाफैयो लोगोफोर हस्टेलाव पिजि थायो जों उदालगुरि पलिटेकनिक कलेज लोगोफोर उदालगुरि पलिटेकनिक कलेज मोनाबाय लोगोफोर 5ता जाबाय थांनायावनो जोंना 6ता जाहैगोन एबारथ' बाम्बुलानि पालासने साइकेल सलायबाय गारि आं सलाया नोंनिसो फला एबार आं गाखोनो लुगैथारदों गाखोनो लुगैबा जागोन गावा बिमाजोंल'सो गाखोयो गाखोमा लोगोफोर थांनो ओंखारबाय जोंना थांनो ओंखारबाय लोगोफोर नैया मोनाबाय 5ता बारबायानो ससे सलाय आयौ सलायगोन आं मालाय सलाय मारगोन बेथ' नङा जेसि बाय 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 देव थांसै फैफिनगोन आरो माला फैनांगोन फै सम दिहुननानै अके स' लोगोफोर ब्लगखौ आं एसेयावनो फोजोबनोसै नोंथांमोनखौ आरो लोगो मोनबाबो नेक्स्ट ब्लगाव नामा लोगोफोर स' बिदिब्ला दिनैनि थाखाय दोनथ'नोसै बाय बाय र' बा गाखोखानि आंबो जागारनायल' नामाय जाबाय सबाय आं नङा दहाय दै बथल थिखांनायालाय बाय बाय टाटा